नायगिरि बिथांमोननिसिम आंनि सानजौफुनि मोजां मोननायखौ बयनोबो जासिग्रोबाय। दा जोङो दिनै प्रेस मिट लानो गोनाङा जादों मैया थांनाय 16 तारिख सुनिबार दिनाव BPFनि मोनसे जयनिं प्रग्राम दंमोन। बे BPF जयनिं प्रग्रामाव सासे बे बिजयनगरनि माने ओरैबो गैया ओरैबो गैया रजिमनाथ थथला ना मा होनो बेखौहाय ओरैबायदि माने इउपिपिएलनि एगेन्स्टआव बा जोंनि मानगोनां उकिल मुसाहारिनि माबायाव बेयो ओरैबायदि मोनसे कमेन्ट होदों। दा बिनि थाखाय जोङो दिनै प्रेस मिट होनो ओंखारदों। दा जोङो मिथिया बे रनजित ना मा बियो इउपिपिएलनि ना मा जों बेखौ मिथिखाया। जानो हागौ बे जोंजों सापर्ट दङमोन खिन्थु जों बेखौ जेबो सिनाया बे नों प्राइमारि सेक्रेटारि ना मा खिन्थु जों मिथिया आरोखि। दा आं बेखौ कसगाव ब्लकनिनो इयुननि प्रेसिडेन्ट जानानै आं मिथिगौ बे सासे दंफां सिखाव ओमफ्राय बे बाङासुरा माबा माबि मानसिफोरनि थोरसि गोबाय बथन गोबाय माबा बुथुला बुथुलिबो फानलाबायो आरोखि आंनि मिथिनाया। दा बियो बुंबाय मथा मथि आङो इउपिपिएलनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन, आङो खेबनै खेबथाम सेक्रेटारि जाबोदों माबोदों होननानै बियो अपप्रचार खालामदों आरोखि। बिनि थाखायनो दिनै जोङो प्रेस मिट होदों। आरो उकिल मुसाहारि EM सारखौहाय बियो बुंदों माने आगोलनि बिटिसिनि जेन'बा हाग्रामा सरकार दैदेननाय BPFनि जे मेम्बारजों समान पावारबो गैया जानो हागौ थिगबो जानो हागौ। जेन'बा आगोलनि जेन'बा BPFनि आमोलाव मेम्बारनि पावारा मा चेयारमेननि पावारा मा बिसोरो माबा मोनसे थगायनानै जाबाबो माबा मोनसे बुङोब्ला लांनानै फायखानायाव सोनानै दुगैग्रा लांनानै DRT अफिसाव लांनानै बुहैग्रा बेजोंनो बोथोर मिलायनो। जोंना जाहैबाय नोङो दानि प्रमद बर' दैदेननाय सरकाराव जायफोरनाखि EM NCLफोर दङ बिसोरो बेबादि आखुनि मानसि नङा। दा बिसोरजोंलाय बोथोर मिलायनो। दा आरो मोनसे खोथा बुंबावनो बे उकिल मुसाहारिनि मावनाय जेबो सिन गैया। मा गैया जाबाय बे बिजयनगरनि मानसिब्ला बे खाथियावनो गां गां नोङो सजित नार्जारि अडिट'रियाम हल जों बानायहोबाय बिजयनगरावनो होनजायो। ओमफ्राय नोङो बैरालि रिभार, गुरुफिलार रिभार, मा होनो मालबग रिभार, बङाइगाव रिभाराव बिथांमोना नायदों आरोखि बेसेबां वाटार रिसर्सनि फारगफाइन दङ, बेसेबां खामानि जाखो। ओमफ्राय सानबावदो नोङो बेसेबां कपारेटिभ ससाइटि खुलिनानै बे मानगोनां जोंनि उकिल मुसाहारि सारआ बेसेबां रायजो राजाफोरनो अनसायनाय होगासिनो दङ बेखौ बियो मिथिया। मानोना बे मिथिखानाय नङा। बे जाहैबाय हाग्रा बंग्रा थाग्रा सोरनिबा गोबाय खि उसुं उसुं नागिरलाबायनानै बुथुमलाबायनानै बागासियाव हरग्रा मानसि। दा जोंहा प्रेस मिट होनांगौ जेबो बाथ्रा गैयामोन। बे सासे जाम्बा मानसि सिखाव मानसिनि माबायावहाय। दा अब्लाबो जोङो नैबे फंसे खोथायावनो जोङो प्रेस मिट होनांदों। उकिल मुसाहारि EMआ समाजनि जेबो मावाखै होननायाव जोङो प्रेस मिट होनो गोनां जादों आरो। मानोना खाथियावनो गां गां दङ। दा जोंथ' मिनियोसो आरोखि। बियो मैया होनदों गावसिनि बिजयनगरनिफ्राय 141 जन जयेन जादों होननानै। बिसोरनि बिजयनगर गामियाव गासै भटारानो 140 जनल'। जोंनि इउपिपिएलखौ लानानै इउपिपिएल होनबानो गासिबो बिजयनगरा दा इउपिपिएलावनो होनजोबजायो। दा बिसोरो सानै साथाम बे सिखाव दल दं बिसोरनि अनगायै बिपिआरआवबो गैया बे जायगायाव। दा आङो बेखौनो आरो मिथिहोनो सानबावदों। दा माखासे बड'लेण्ड रादाब नायगिरि बिथांमोना मैया नुदों जानो हागौ जेन'बा बिसोरनि प्रेस मिट होनायखौहाय। दा बे प्रेस मिट होनायाव गोनो गोथो जानांगौ जेबो बाथ्रा गैया। मानोना बे इउपिपिएलनि होनदों बे खिन्थु जोंनि इउपिपिएलनि नंखाया। आरो मोनसे खोथा आं प्रुफ होनो हाबावो बेखौहाय। बे जोंनिनो नैबे इउपिपिएलनि पार्टि अफिसाव जेब्ला मानसिथ' जोंना आगोलनि बादि बिदि मानसि दोना नालाय जास्ट नोङो अफिस नायनो मानो फोसाबनो साथाम साब्रैल' दोनो। दा बे जायगायावहाय खदमावहाय मटर गोमानाय, दै बोहोग्रा मटर गोमानाय बेखौबो बे रजिमनाथ थथला बेनो खावदों। आरो नेक्स्ट गोदान होबावनायाव
बियो हमजानो गोनां बायद' जादों कारेन्ट थारखौ बस'नानै बे ओरै मटर खाथियाव खोमसियाव गसंना दंबाय थाफैयोमोन दा जोंसो सम सम जोंनाव फैग्रा मानसिखाय इउपिपिएलजों माने सम सम अफिसाव फैनानै थाफैग्राखाय जोङो बेखौ हमाखै मानोना हमनो होनबा जों हायोमोन आरो जों नायब्ला मोनगौ बिदि बागासुरा दोनग्रा न'आव थाङोब्ला जों मोननोबो हागौमोन खोमा दा जोङो बे जाम्बाजों जोङो जेबो माबा नङा दा बिदि गासैबो प्रेस मिट होनाया नंखाय जोंनाव बे जाम्बा थांनायाव जोंहा जेबो खथि गैया आरो बे एक नाम्बाराव जोंनि इउपिपिएलनि मानसि नंखाया बे बायदिसिना खावलु खावला माने बे फुजा मेलाफ्राव जुवा होनो मोनैनि माबा माबि प्रमद बर'खौ बखिग्रा मानसिखा जे जोंनि मानसि नंखाथारा जुवा नङाबा बियो थांना थानो हाया जाहैबाय जुवाजों दंफांजों बे नङाबा बे गैखाया दा दिनै वाइल्ड लाइफ जाबाय नेसनेल माबा जाबाय पार्क जाबाय कसगाव हाग्राया रायमना नेसनेल पार्क जाबाय दा दिनै जेनेबा दंफां बोनाय माने गैला दा बिनि माबायै बियो प्रटेक्ट माबानो जुवा मेलाफ्राव जुवानो मानो आरो बिनि गेजेराव माबा मिना बाजारजों कन्टाक्ट खालामनानै मिना बाजार लाबोयो जुवा मायो बाजाराव मेरला बेबादि हमजानानै माबा जाखानाय मानसि दा बे एक नाम्बाराव जोंनि इउपिपिएल मानसि नङा बे थांनायाव जोंहा जेबो माबा गैया लस गैया बर'फोर लाबसो दङ बेबादि मानसिखौ जों नाङा आरो बे मानसिया माने लोंग्लुं जाग्लुं जुवा माबा माबि होनाय मानसिया जोंनि इउपिपिएलआव जायगा गैखाया बे बिपिएफआवसो समायखायो बेनिखायनो गावबो पार्टिखौ सायख'ना बिपिएफआव थांखाबाय आरो बे बिपिएफनि मानसिखा जोंनि नंखाथारा बियो